स' नोंथांमोना सोंना नायदो आंथ' नोंसोरनो फैसा होआखैना होदों नामा होआखैना सासे मेम्बार जाफ्लाङोमोनबा जेन'बा सिगांनि समाव आरो बे मेम्बारानो खैजन मानसिनि न'खौ लागोनथाय सासे चेयारमेन जायोबा बे मेम्बारानो खैजन मानसिनि न'खौ लायो खुनु फाथ्थाखौ मोना आरो पाब्लिकआ मा बे सिस्टेमजों बख'यो बेखौ रावबो मिन्थिया आगसि आगदा सहि होनानै बख'नाय नुबाय जोंबो जब कार्डनिखौ सिगांहाय नायदों ओमफ्राय दाना बे सहिखौ जोंनि सहिखौ सोर होखो होननानै जों सोंबाय आरोखि बेथ' बे बिदिनो जाखायो होनबाय मा जाखायोबाथ' 2 नाम्बार सोलिनानै दङ बेहाय जों बिदि सानबाय आरोखि ओमफ्राय जोङो सासे मानसिखौ जंखायना होनदों आरोखि एबार बेबायदि जाबावोबा आसिखौ दानस'नाय जागोन होननाय जादों सिगांनि बिपिएफ बिदि समाव बिदि जादोंमोन माने बिदिनोमोन आतसा आवगायहाय बिपिएफआव जुदि सोरबाया मेम्बार जायोबा बेहा एकदम मालिक खाजाय न'नि न'खौ बेहा निजा फैसा गारनानै लुनाङामोन आरोखि दानि दैदेननाय सरखारावथ' बिदि जायाखै दाथ' बिदि जायाखै सार ओमफ्राय दा मोजाङानो दानि सरखारखौ जोङो बयबो बाख्नायनो गोनां जागोन जेनेबा गाव गावनि गोसोआव मोनदोंबाबो मोनाखैखौ दोनखोमानो नाङा आरोखि फिसाबाबो बयबो मोनबाय हिनजाव माहारिबाबो मोनबाय हौवा माहारिफ्राबो मोनबाय मोनद्रायै नङा बेयाव जादों बाहाय मिटिं जादों बे हावरबारि डिसि अफिस बाहाय माने महिलाफोरनि मोनसे मिटिं दंना बाहाय जोंखौ प्रेसिडेन्टआ माने बिसिडिसिनि चेयारमेना जोंखौ बाहाय मोनजोबगोन होननानै जायाखै दा हाबलांनि एसे हाबलांसै रायलायनोसै चेयारमेनाबो दंखायो आरो महिलाफोरनि मिटिं जादों बाहायनो रायलायनो हागोन आरो बिसिडिसिनि चेयारमेन आतसा मा नाम बेना बिजय मुसाहारि अके खुलुमबाय खुलुमबाय एसे जागासिनो ना खुलुमबाय नोंसोरखौ बेवहाय लोगो मोनगोन होननानै जा नैबे बिथाङा खोन्थादोंमोन नालाय माखासे नोंसिनियाव मोननाय मोनिखौ लानानै सोंनो फैदों आं बेवहाय रायलायनो भिडिअ बानायनो प्रुफ देखायनो थाखाय माखासे सुबुंफ्रा मोनाखै होआखै होनदों नालाय दा जायफोरा मोनदों बिसोर मोनदों होनना लाबानो जाबाय ओमफ्राय मोनाखैबा मोनाखै मोनदोंबा मोनदों नङा होमबा स' आङो नोंथांमोनखौ जिरायनो थाखाय खावलायबाय फार्स्टआवहाय ओमफ्राय आं नोंसिनाव सोंनि बे मा ग्रुप माबा दंजोबो नामा मा होनदों सेल्फ ग्रुपनि मानसि दंजोबो सेल्फ ग्रुपनि गासै मोनबेसे ओरैनो 20थासो दं ओमफ्राय दा बिसोरसो ना दे होमबालाय आङो सोंनि सोंनो हागोन दे दे खुलुमबाय खुलुमबाय मोजां ना मोजां मा नाम ओरैनो आंनिया निजरा बसुमतारी होनो ओमफ्राय नोंसिना ग्रुपआवलाय साबेसे दङ ग्रुपआव जोंना 17 मेम्बारफोर दं आरो मा नाम ग्रुपनि नामा ग्रुपनि मुङा जोंना अरायथि सेल्फ हेल्प ग्रुप ओमफ्राय मा मोनखो मोननायाथ' जोङो दा मोनबायानो माबा मेसिन मोनदों ओमफ्राय दाखालि बे 25,000खौ जों मोनदों आरो 25,000खौबो ओमफ्राय बे दैनि फेसिलिटिसखौ मोनगोन ना मोनाखै दा बे बेखौ मोनथ'वाखै साबेसे फैदों नोंसोरो जोङो दा बेवहाय 6 जन दङ जोंनि ग्रुपआ 6 जन साब्रैया उन्दै गोरलै गोनां नालाय फैनो हायाखै आरो फैदोंमोन ओमफ्राय थांफिनबाय मिटिंआव फैदोंमोन आरो ना आच्छा दे होमबालाय खुलुमबाय मादै मोजां आच्छा मा नाम ओरैनो मादैना आंना पुर्निमा नार्जारि आच्छा ओमफ्राय नोंसिनि ग्रुपआ मा मोनखो जोंनि ग्रुपआ 25,000 चेक मोनबाय 25,000 मा खालामखो बे 25,000खौ दा मोननायाथ' दाख्लैसो मोनदों दाख्लैनो हाबदों दा जों जि दागोन आरो आगोलनिफ्रायनो दाबाय थाखायो बिटिआर सरकारनि हेन्दलुमनिफ्राय जों 4 सालबो मोनखांबाय आच्छा जि दानाय बाहायबाय थाखायो आरो दा बेखौबो जों आरो माबाफोर मेसिनबो मोनदों मारा होग्रा बेजोंबोथ' फैसा खामायनो हासै नोंसोरो हागोन आच्छा ओमफ्राय नोंसिनि ग्रुपआवहाय न'फोर मोनगोन ना मोनाखै मोनदोंना लामाफ्रा मोजां लामाफ्रा मोजां ओमफ्राय दैफोर फेसिलिटिसफ्रा दैयाबो मोजाङै मोनदों आच्छा ग्रुपआ नोंसिना साबेसे 10 जन फैनाया बेवहाय साबाल' फैदों नोंसोरो अके होमबा नोंसोरो बेलेग जागोन नामा खुलुमबाय मोजां खबरा मा नाम आंना मिथुनजुलि नार्जारि ग्रुपनि मुङा रंजालि ग्रुप बे रंजालि ग्रुपआ मा मोनदों ओरैनो जोंथ' दाख्लि ट्रेक्टरबो मोनदों ओमफ्राय न'खौबोथ' मोनबाय अरुनदयबो मोनो जों अरुनदय मोनदों ओमफ्राय आरो मा मोनदों जेरै मोनथ'आसै ना बेसेबांखिनि मोनथ'बाय ना मोनथ'ग्रोबाय आरो माने ओमफ्राय लामाफ्रा मोजां नंना नङा मोजां लामाफ्रा मोजां होमबा मोनदोंआनो माने आच्छा नोंसिना
मा ग्रुप बिग्राय मा नाम मादै आंना त्रिनलता बसुमतारी हा त्रिनलता बसुमतारी बिग्राय ग्रुप ना औ। साबसे साब्रै फैदों नोंसोरो जों साब्रैल' अ मा मोनखो नोंसोरो मोननाया ट्रेक्टर मोनदों दैनि फेसिलिटिसफ्रा जोंनि फेसिलिटिया मोजां मोजां मोनदों औ आच्छा ओमफ्राय लामाफ्राबोथ' मोजांखा लामाबो मोजां औ नोंसिना ग्रुपाव न' मोनगोना मोनाखै न'आ माखासे मोनबाय ओमफ्राय माखासे आइडि दं आदि दङ मोनगोन आरो माने औ मोनगोन अके दे नै बिदि सोंनि नोंसिना एखे मा नाम नोंना आंना देबला बसुमतारी ओमफ्राय माबाया बारदै बारदै सेल्फ हेल्प ग्रुप मोननायालाय मा मोनखो जोंनियाथ' दाख्लै माबा 25 मोनदों आरो 25,000 चेकखौ बा ओमफ्राय मा होनो न'फ्रा मोनगोना मोनाखै नोंसिनि ग्रुपनि मानसिफ्रा जोंनि ग्रुपनियाथ' माखासे मोनदों माखासे मोनदों आच्छा ओमफ्राय लामाफ्रा थिग नंगौना नङा नोंसिना गामिया थिगानो आच्छा दे ओमफ्राय नोंसिना ग्रुपा एखे नामा ना बेलेग नोंसिना बेजों आलदा पुर्निमा आच्छा आच्छा मा नाम मादै आंनि मुङा जसना ब्रह्म जसना आच्छा ओमफ्राय जोङोथ' दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो गोबाङानो मोनबायानो जोङो फार्स्ट लिस्टआवहायनो मोनदों 25,000खौ आरो जोङो दाखालिहायसो आरो सारनिफ्राय आरो जोङो मा होनो ट्रेक्टर आरो माइ हाग्रा मेचिन दै सारग्रा माबा स्प्रे मेचिनबो मोनबाय आरो ओमफ्राय जोङो फार्स्ट फैसा 25,000 मोननायजोंहाय एम्फौ फिसिगासिनो दङ आरो एम्फौ फिसिबायानो एम्फौ फिसिनानै दाबो दङ ओमफ्राय खेबसे जोबखांबाय दा मोजाङै सोलिगासिनो दङ आरो जोङो दा नैबे फैगां माइ गायनाय समावहाय जोङो ट्रेक्टर मोनदों नालाय माइ गायनो आखायाव लादों आरो पुर्निमा ग्रुपआ बा फैसा बिजनेस खालामबायानो माने औ खालामबाय एम्फौ जाफैनांगोन मालाबा बेखौनो बा आखाइ खबना होलायथारबाय ओमफ्राय जोङो प्रमद सारखौहाय गोजोननाय जासियो जाहाथे उनावबो बिदिनो सारा आरो गोबाव सम सरकारखौ सालायबाय थानो हाबावथों बेनि थाखायनो आङो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय हाब नोंसोर बायदि बिदि सापर्ट होयोब्लाथ' आरो थाबायनो थाखागोन ना सापर्टखौ होखागोन ना बे मोनसे जोंहा गोबां ग्रुपजों रायलायबायानो ओरै बिथिंजाय मा ग्रुपथाय मिथिया नायदो खुलुमबाय मोजां आयंआ रायलायनो एसे उसुबिदा दे ओमफ्राय मादैना मा नाम आंनिया अमला बर' ओमफ्राय ग्रुपनि नामा अनसुलि सेल्फ हेल्प ग्रुप अनसुलि सेल्फ हेल्प ग्रुप हाब अनसुलिथार मा मोनखो जोङो 25,000खौबो दाखालि चेक मोनदों ओमफ्राय ट्रेक्टरबो मोनदों आरो ओमफ्राय न'बो मोनदों आंहा न'बो मोनदों बा ओमफ्राय बिजनेस मावाखै ना मावाखै दा माने एबार 25,000खौ जों माबा मा होनो एसे रायलायथ'नाय जायाखै ग्रुपाव ज' रायलायलायनानै मोनसे नङा मोनसे जों मावगोन आरो माइ गायगोन बा माबा मोनसे लानानैबाबो जों मावगोन आरो मा गामि होनदों नोंनिया जोङो गंगार दावख्लं ओमफ्राय दैनि फेसिलिटिस दंहैयो दङ मोनदोंना औ मोनदों बरिया लामाफ्रा थिग लामायालाय मोजां जोंना अके नोंसिना एखे ग्रुप औ जों एखे ग्रुप होमबा ग्रुपाबो लाइन लाइन थाजोबखादों नामा एक्सट्रा एक्सट्रा हाब चेयारमेन बिथाङा जोंना बिराद डेन्जार ग्रुपै दोनखायो माथो खुलुमबाय नोंसिना मा ग्रुप जोंना खिलिखां सेल्फ हेल्प ग्रुप खिलिखां ओइ गोरलै बा माबा बिथराय खिलिखां ओमफ्राय मा मोनखो ओमफ्राय 25,000खौबो मोनदों आरो न'बो मोनबाय जोंनि ग्रुपावनो मोनदों आरो माखासे मोनाखै आइडियाथ' दंखायो मोनगोन उनाव चेकखौ मोनबाय चेकखौ मोनबाय अके बेखौ मोननानै न'फोर मोनबाय ओमफ्राय न'बो मोनबाय अके लामाफ्रा थिग दैनि फेसिलिटिस मोनदों दैनि फेसिलिटिया मोनसे बारग'वाखै एखे जखा स' बेयावहाय जों फैदों आरो बे जायगानि जि चेयारमेन बिथाङा गावसिनि ग्रुपखौ मोजाङै साजायनानै दोनदों ओमफ्राय दा जोंना मा होनदों दतमा ब्लकनि प्रेसिडेन्ट मानाव गेदेजा फैलाव बसुमतारी सार बिथाङा बुंहरनासो दोनखो ना माखो आंथ' बेखौ मिथिला खिन्थु फारि फारि ग्रोबैनो माने ग्रोबैनो मानसिफ्रा लाइन लाइनै दंजोबो आरो दंबावोमोन होनदों मानसिफोरखौ दा बेवहाय आङो माखासे नैसोरजों रायलायबावनि खुलुमबाय मादै नोंसिना ग्रुपा साबेसे दं बेवहाय सासे थांफिनबाय मा नाम नोंना मनिषा नार्जारि नोंसिना ग्रुपा मा मोनखो बिबारि ग्रुप आरो ओमफ्राय मेचिन मोनबाय ओमफ्राय न'फोर न'खौ मोनदों न' मोनदों ओमफ्राय लामाफोरा मोजां ना लामाफोर मोजां मा गामि नोंसिना अन्थाइबारि आच्छा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा बिटिआर सरकारखौ मा बुंगोन
मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो माबा न' मोनाखै होनदों नामा न'खौ मोनदों मोनदों दुखु मोनदों दां मोनाखै हा मानो मोनाखै बटखौ होआग्रां नोङो জাস্ট জোকিং নমস্কার নমস্কার আচ্ছা আপনাদের কয়জন আমার 6 জন আইছে 6 জন আইছে আপনাদের গ্রুপের কি নাম বিদ্যাপতি সেলফ হেল্প গ্রুপ বিদ্যাপতি সেলফ হেল্প গ্রুপ আচ্ছা আর আপনাদের সেলফ হেল্প গ্রুপ তো কেনকা চলি আছে ভালে চলি আছে ভালে চলি আছে ঘর পাইছে না পোৱা নাই ঘর তো আমার 12 জন মেম্বার সবে পাইছে 12 জন মেম্বার সবে পাইছে বা ইয়া যে মই আহি কিনে আপনাদের কুৱেশ্যন খুদিছো বেতন পোৱা নাই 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 আপনাদের মিটিংটো ভঙ্গ কৰাই দিছে এইটো বেটো পোৱা নাই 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 নাপাও ঠিক আছে তেনেহলে খুলুমबाय मा नाम नोंसिना आंनिया रिथा बाला ब्रह्म ओमफ्राय आङो गंगार जावखंनि सोलायनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि सोलायनाय नंगौना नङा नंगौ पिपल सरकारासो सोलायनाय होनो मा सोलायनाय बोथोराव सोलायखादों ना गोदान नालाय ओंखायनो सोलायनाय सेल्फ हेल्प ग्रुप लादों आरो सोलायनाय लाखादों बा आচ্ছা ओमफ्राय मा मोनखो जोंनिया फार्स्टआव सेंसनबो मोनदों स्किम ओमफ्राय मेसिनबो मोनदों ओमफ्राय न'फोरबो मोनदों आरो ओमफ्राय लामाफोर मोजाङानो मा गामि गंगार जावख्लं अके ओमफ्राय मा दैनि फेसिलिटिस मोनदों आरो मा बुंबावगोन दानि सरकारखौ मोजाङानो औ मोजाङानो मोनदों आচ্ছা गोसोआव दुखुथ' गैया दुखु गैया मोजाङानो आচ্ছা प्रमद बर' सारनिसिम जोबथानायाव माबा मोनसे बुंगोन नोंनि फारसेनिफ्राय जाहाथे जेहेतु नोंसोरो नामखौनो सोलायनाय लाखाबाय नोंसोरखौ दानाबा जुदि बिसोरो पार्टिनिखासो होनना बुंबा मा बुंगोन नों बेखौ मा बुंगोन बे जास्ट जकिं माने मा बुंगोन बिसोर मोजां मोननानै दा बिथांमोनाबो सोलायनायनि नामखौ लाबाय जेनेबा दा बेखौ आं जास्ट सोंबाय मिनिनायबो मानायबो रंजानायबो थानांगौ हेतु থাকিব লাগে ন हेतु कारणे মই खुदा হৈছে ओरैनोबाबो नोंसोरो मा बुंगोन दे मानवगेटा प्रमद बर' सारनि सायावहाय माने एसेबांखिनि जे डेभेलपमेन्ट खालामबाय बिनि थाखाय मा बुंगोन बिनि थाखाय गोजोननाय मोनदों थांनाय सरकार आरो दानि सरकार बिराद फारागथि माबायदि नुनो मोनदों नों फारागथियाथ' 100 आवहाय सोलायनायखौ बेसेबां पार्सेन्ट नुदों 80 90 70 50 40 30 बेसेबां 80% आनो सोलायनाय मोनदों 80% सोलायनाय नुदों बरिया ओमफ्राय सिगांनि बिपिएफ सरकारनि सोमोन्दै मा बुंनो थांगोन नोंसोर मोनगोना मोनाखैमोन जौगानाय बे समाव जौगानायाथ' गैयायानो होनजायो दा प्रमद बर' सार माबानानै जाहाथे सोलायनाय मोनदों आरो साबसिन मोनदों जाहाथे मोननांगौ खिनिखौ मोनदों अके माने जौगानायखौ खालामना होदों आरो दे होमबालाय ना लामायाबो थिगखाना लामायाबो थिगैनो बरिया होमबा जोंहा बेवहाय मानवगेदेर मा होनदों दतमा ब्लकनि मा होनदों प्रेसिडेन्ट फैलाव बसुमतारी सार बिथांजों जों गिदिंनानै गोबां जायगायाव बेरायबाय दिनैहाय जोङो गोबां रायजो राजाफोरजों लोगो मोनदों मा होनदों गामि दरबेसेनि दंथाय चेयारमेन सार 22टा गामि 22 गामिनि बेवहाय रायजो राजाफोर दं बेवहाय आरो बिसोरनि जायगायाव गासिबावबो दैनि फेसिलिटिस दंजोबो नाथाय मोनसेल' गैया होनदों बेबो जागोन होनदों आन्डार प्रसेसआव दङ ओमफ्राय गासिबावबो न' मोनदों आरो सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनिया मेसिन मोनदों चेक मोनदों स' बेबायदि मा होनदों मोननायखौ नुनो मोनदों बेवहाय दा बे आं बुंनाय नङा बिथांमोननि बुंनाय बाथ्रा बिथांमोना मिटिं खालामनाय समावहाय जों फैदों आरो बिनि गेजेराव रायलायदों डाइरेक्टलि आरो बिथांमोना सोंदों बिथांमोना नोंथांमोना जुदि नंखाय बुंदों सानदोंब्ला मोखांखौ नायनानै लाबानो जाबाय नङा होमबा स' सोंफिनबानो जाबाय नोंथांमोना जों जुदि नंखाय बुंदोंब्ला बेबायदि आरो माने स' सोर सुबुङा मा होनदों होआखै जौगानाय होआखै न' होआखै आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनो जेबो मिसिनारि बायदिसिना चेक होआखै होनना बुंदों बिथांमोना फैनानै बेयाव सोंफैबानो जाबाय स' थेंक इउ नोंथांमोना जों जगाजग खालामबाय थानायनि थाखाय थाबाय थानायनि थाखाय जोबजासिम आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ बेयावनो बुंनो सानो आं मोनसे जायगायाव आरो थांबावगोन बेनिफ्राय आरो नोंथांमोनखौ बे जायगायाव बे मा जायगा होनदोंमोनथाय हाब्रुबारि बिसिडिसिआव जोङो गोबां मा होनदों सोद्रोमाफोरजों गोबां रायजोनि मा होनदों आइजोफोरजों जोङो रायज्लायबाय बिथांमोना बयबो खुसियानो नोंथांमोना दायो लास्टआव आं सोंबावनो सानदों नोंनिफ्रायनो सोंगोन आङो दानि सरकारखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों थाखाय बिराद सुबिदाखौनो होदों आगोलथ' पिपिएफनि सरकाराव जों जेबोखौनो मोनाखै दा बे इउपिपिएल सरकाराव जों मोननाय जादों आरो बिनि थाखाय बे सरकारनि थाखाय गोजोननाय थाबाय बे सरकारा देरहानांगौआनो बेनो आरो गोजोननाय ओमफ्राय
नोंसिनि बे मिटिं खालामनाय समावहाय फैनानै आं माखासे सोंथि सोंफैबाय बिनि थाखाय दुखु मोनाखै ओहो मोनाखै मोजांसो मोनदों जोङो दा नों जे बेबायदि बाख्नायनायनि बाथ्रा बुंदों प्रमद बर' सारनि थाखाय नङा होमबा स' बे बुंनो थाखाय आं नोंनो फैसा होदों नामा होआखै फैसा होआखै होदों नामा नोंनो होदों नामा होदों नामा होआखै ना होदों नामा होबाय बायदोंसो दां होनानैबो होआखै होनदोंसो दां स' माने गोबां सोद्रोमाफ्रा बेबायदिनो बुङो जे फैसा होनानै बुंहोदों स' नोंथांमोना सोंनानै नायदो आंथ' नोंसोरनो फैसा होआखैना होदों नामा होआखैना स' बिसोर गावसोरनो खुद मोननाय मोनैखौ बुंनानै लादों दालां मोनदों नायदो खामानि मावगासिनो दङ दालाङा मोजां जागासिनो दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नायदो दा गावसोरनो खुद बुंना लादों आरो बेखौ मानि थाखाय बुंनो हाखो बे जाबाय मोननायनि थाखाय नङा होमबा प्रमद बर' सार बिथाङा होदों नालाय बेखौ बिसोरबो बुंगोन मोननायखौलाय मोननाय बुंगोन नङा होमबा औ स' बेबायदि बिथांमोना बुंदों नाथाय आङो खुनु बेवहाय बुंनायखौ फोरोङाखैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा सोरबा सुबुंफ्रा बेयाव फैनानै सोरबा कमेन्ट खालामोब्ला अपोजिसन पार्टिनि आइटिसिएल बिथांमोनहा बे बिथांमोननि खोथा नाथाय बिनिखायनो आं सोंनानै नोंथांमोननि गेजेराव होखादों जे आं नोंसोरनो बे बाथ्राखौ बुंनो थाखाय फैसा होदों नामा होननानै स' बिथांमोना गावसोरनो बुंखाबाय सिगां मोनामोन आरो ना दानि समावथ' रावबो थगायनो हाला जेनेबा गावबा गाव नाम ओंख्रि ओंखारबाथाय नोङो गावनि गोसोजोंनो बख'नो हाबाय आरो फैसाबाबो ओमफ्राय नों मा मावनांगौ मावनो हाबाय आवगाय समावथ' सासे मेम्बार जाफ्लाङोमोनबा जेन'बा सिगांनि समाव आरो बे मेम्बारानो खैजन मानसिनि न'खौ लागोनथाय सासे चेयारमेन जायोबा बे मेम्बारानो खैजन मानसिनि न'खौ लायो खुनु फात्ताखौ मोना आरो पाब्लिकआ मा बे सिस्टेमजों बख'यो बेखौ रावबो मिथिया आखि आगदा सहि होनानै बख'नाय नुबाय जोंबो जब कार्डनिखौ सिगांहाय नायदों ओमफ्राय दाना बे सहिखौ जोंनि सहिखौ सोर होखो होननानै जों सोंबाय आरोखि बेथ' बे बिदिनो जाखायो होनबाय जाखायोबाथ' 2 नाम्बार सोलिनानै दङ बेहाय जों बिदि सानबाय आरोखि ओमफ्राय जोङो सासे मानसिखौ जंखायना होनदों आरोखि एबार बेबायदि जाबावोबा आसिखौ दानस'नाय जागोन होननाय जादों सिगांनि बिपिएफ बिदि समाव बिदि जादोंमोन माने बिदिनोमोन आच्छा आवगायहाय बिपिएफआव जुदि सोरबाया मेम्बार जायोबा बेहा एकदम मालिक खाजाय न'खौ बेहा निजा फैसा गारनानै लुनाङामोन आरोखि दानि दैदेननाय सरकारावथ' बिदि जायाखै दाथ' बिदि जायाखै सार ओमफ्राय दा मोजाङानो दानि सरकारखौ जोङो बयबो बाख्नायनो गोनां जागोन जेनेबा गाव गावनि गोसोआव मोनदोंबाबो मोनाखैखौ दोनखोमानो नाङा आरोखि फिसाबाबो बयबो मोनबाय हिनजाव माहारिबाबो मोनबाय हौवा माहारिफ्राबो मोनबाय मोनद्रायै नङा ओमफ्राय स्कुलफ्रावबो बिदिनो गाननाय जोमनायफोरखौ एसेबाबो फ्रि मोनबाय आरो गंबा स' दायो नैबे मादैया जि बाथ्रा बुंबाय बे खिन्थु गोसोआव नांबाय दे आंनाव नंगौ सिरियासलि जि एकदम डाइरेक्ट बुंखाबाय बियो नंगौ नालाय नंगौखा नुखानाय नालाय जों बांद्राय मेगन खानि मानसि नङाना एसेबाबो जेनेबा गारां फरायनाय मानसि नालाय एसे बुजियो आरो बांद्राय थगायनो हायाना थगायनो हाया दानि सरकाराथ' थगायाखै दानि सरकारा थगायाखै सोरबा जुदि 100% थगायदों होनोबा बे गावखौबो थगायनानैसो बुंनाय खोथा जागोन आरोखि होमबा नोंनि बुंनाय मथेब्लाथ' गोबां माखासे मोननाया मोनबायानो आरो माने दा आङो बुङो आं जा जिनिस मोननांगौखौ मोनाखैबाबो आङो सान्थि मोनो जेन'बा सोरबा गैथारि मानसिफ्रा मोनथों मोननांगौ मानसिफ्रा मोनथों आं बेबायदि सानो आरोखि आरो मोनदोंबो नङा होमबा मोनगोनबो इयुनाव मोनलांबाय थागोन बेबायदि आसा खालामो स' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों भिडिअखौ दिनै बेयावनो दोनथ'नोसै बिथांमोनजों जों सावरायबाय आरो गोबां जायगायाव जों बेसांखिनि गिदिंख'नो हानो दा मोनसे दतमा ब्लगावहाय जों गोबां गिदिंबाय आरो बिनि गेजेराव जों माखासे आइजो माहारि जे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननि मोननाय मोनैखौ लानानै नोंथांमोननि सायाव खोन्थाबाय बिथांमोना खायसे अपोजिसन पार्टिनि दैदेनगिरिफोरा बुङो मोनाखै होआखै स' बिनिखायनो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसि सोद्रोमाफोरजों मा होनदों लोगो हमनानै बुंनो थाखाय बा बिसोरनो सोंनानै नोंथांमोननि सायाव दिन्थिनो थाखाय बेखौ आखायाव लादोंमोन नाथाय अलरेडि बे मिटिं जाबाय थानाय समावनो जा मानव गेदेर मा होनदों चेयारमेन बिथां आरो मानव गेदेर दतमा ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथांमोनहा बेवहाय आंखौ लाबोनानै भिडिअ खालामनो थाखाय खाबु होबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ गोजोननाय थाबाय खुलुमबाय आरो बिनि गेजेरावहाय बिथांमोननि जे बे आंनि थाखायल' पार्सनेल नङा बे जाबाय रायजो राजाफोरनि मोनसे प्रब्लेममोन जे नंमारगौ ना नंमारा जे मोनमारगोन ना मोनमाराखै खायसे जायगायाव जुदि मोनाखैब्ला बिसोरबो साननो हागौ जे होमारखायाखैनो दां नङा होमबा स' बे प्रब्लेमखौ बोरैहाय सोदांनो हागोन बे प्रब्लेमखौ भिडिअ बानायनानै नोंथांमोना बुंनानै होब्लासो बिसोरो मोनथिगोन स' नोंसोरबोथ' नंखाय बाथ्राखौ बुंनाय नङा मोनदों नालाय मोनदों नङा होमबा
स' बे बाथ्राखौ लानानै बे हाबाफारिखौ जोंनि बिएम सोदोब चेनेला मा होनदों आखायाव लादोंमोन आरो दा जेरै बेवहाय नोंथांमोनहा बिएम सोदोब चेनेल नायगिरिफोरनो बेबायदि बुंफ्रुना होबाय नायखायोना थेंक इउ भिउवार्सबो लोगो मोनबाय साबसक्राइब खालामना लादोंना ओमफ्राय आं नोंजों रायलायनो हागोन नामा होननाय बबेयाव रायलायनो हागोन होननानै खेबसे मिसल बायदि हरदोंमोन आच्छा हायाखै आच्छा कल खालामना रायलायफिनगोन फंबाय रायलायफिनगोन ना दे थेंक इउ आच्छा चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन ना लागोन लायाखै आच्छा